नैनं बाङालिपारा गामिनि मनज सरनियानि फिसाज्ला नेलसन सरनियाया थांनाय 7 जुन खालि फोसावजानाय मेट्रिक आनजादाव गासै 405 नम्बरनि 67.5 जौखोन्दो लानानै सेथि थाखोआव उथ्रिसारनो हायो। नेलसन सरनियानि फोरमायनाय बायदिब्ला सोलोंथाइ लाजेननाय समनिफ्रायनो गामिनि गुदि फरायसालियावनो बर' बिजोंजों फरायनानै बाङालिपारा पश्चिम बाक्सा मौजा गोजौ फरायसालिनिफ्राय मेट्रिक आनजादखौ लिरदोंमोन। नेलसन सरनियानि सिमाङा सासे डक्टर जानाय, लोगोसे बिथाङा दा बर्मानि सायख'जानाय गंसे बिगियान आयदायाव मुं थिसनगोन। नेलसन सरनियानि बिफा मनज सरनियाया फोरमायनाय बायदिब्ला गुदि फरायसालियाव गोबां मुं थिसननायनि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिया बर' बिजोंजोंनो फोरोंनो बिथोन होनायलाय बर' बिजोङावनो मुं थिसननानै होदों होनना फोरमायदों बिफा मनज सरनियाया। नेलसन सरनिया मेट्रिक पास जाबाय आरो बेसेबां जौखोन्दोमोन? 67.5 जौखोन्दो। बबे स्कुलाव फरायोमोन? सेमासि पश्चिम बाक्सा मौजा स्कुल बाङालिपारायाव। गुदि फरायसालिनिफ्राय फरायबोजेननायनिफ्राय दासिम मेट्रिक पास जाजासिम बर' रावजों फरायनानै माबायदि मोनबाय? मोजां मोनदों फरायनानै। जेबो थान मोनाखै? मोनाखै। ओमफ्राय नोंनि जौखोन्दोआ बेसेबां? जौखोन्दो 67.5 जौखोन्दो। मा साबजेक्टआ लेटार दं? जिअ'ग्राफि आरो ससियेल। ओमफ्राय दा नोंनि सिमाङा मा? सासे डक्टर जानायनि सिमां दङमोन। दा एडमिसन लानायनि थांखिखौ बहाबा लाबाय? बर्मायाव लागोन सानदोंमोन आरो। मा स्ट्रिम? साइन्सआव। नोंथाङा फिउचाराव माबायदि थांखि लादों फरायनायखौ? डक्टर जानायनि लादोंमोन आरो। दा नोंथाङा जे बर' मिडियामजोंनो फरायनानै मेट्रिक पास जालांबाय, नोंथांमोन बायदि गुबुन सुबुंफोरखौबो बेफोरबायदि फरायनायखौ लुगैयो नामा? लुगैयो जे आंनि सायबो बांसिन नम्बर लानानै उथ्रिनो हायो। दा नोंथांखौ एबसुनिफ्राय बरायफैदों माबा? बिथांमोनखौबो खावलायहरनाय जाबाय फरायनायखाय। गोजोननाय मोनदों। थारैनो 2022 मायथाइनि मेट्रिकनि जि रिजाल्ट, बे रिजाल्टखौ मोननानै जों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा हिसाबै जों जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना देग्लाय जोंहा बाक्सायावहाय गासै बर' मिडियामाव एग्जाम लिरदोंमोन 4428, बिनिनो सेथि थाखोआव उथ्रिनो हादों 643 जन, नैथि थाखोआव उथ्रिनो हादों 1469 जन आरो बेनिनो थामथि थाखोआव उथ्रिदों 920 जन। गासै उथ्रिसारनो हानाया 3032 जन जोंनिया बाक्सायावहाय बर' बिजोंजों मेट्रिक लिरनानै, आरो जों जुदि जौखोन्दो हार बेखौ दिहुननानै नायनानै बर' बिजोंजों मेट्रिक लिरनायखौ जोङो नायदों। दा बेवहाय बर' मिडियामजों मेट्रिक लिरनानै 68.47 जोंहा जौखोन्दो देग्लाय पास खालामदों आरो बेखौ मोननानै जों बाक्सा हिसाबै जोबोर गोजोननाय मोनदों। आरोबाव बेनिख्रुइ आरोबाव जों बांसिन गोजोनदों, मानोना देग्लाय बाक्सायाव जोंहा बर' बिजोंजों गुबुन हारिनि मानसिफ्राबो बर' बिजों फरायनानै मेट्रिकखौ सेथि थाखोआव उथ्रिनो हादों आरो सेथि थाखोआव उथ्रिनायल' नङा, थामथि नैथि थाखोआवबो उथ्रिसारनायखौ जोङो नुदों। दा जियानो जा, जोङो दिनै नेलसन सरनिया बिथांनि न'खराव जोङो फैनानै बिथांखौ जों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बरायदों। मानोना बिथाङा गुबुन माहारिनिब्लाबो गुबुन हारिनिब्लाबो दिनै बर' बिजों फरायनानै सेथि थाखोआव 67.5 जौखोन्दो लानानै बिथाङा सेथि थाखोआव उथ्रिदों आरो बिथांनिफ्राय जोङो सावरायलायनानै मोनदों बिथाङा इयुनाव सासे डक्टर जागोन आरो बिथाङा बे डक्टर जानायनि गेजेरजों गावखौ सासे सुबुं सम्पद हिसाबै दाफुंनानै लागोन। आरो बिथांनि सावरायनायनिफ्राय जोङो मोनथिनो मोनदों बिथाङा बर्मायावहाय जिखुनु मोनसे मोजां फरायसालियाव बिथाङा एडमिसन लागोन। दा जोङो बाक्सा जिल्ला एबसु हिसाबै बिथांखौ जोङो बोर साबस्रिगोन आरो इसोरनि सेराव जों आर'ज गाबगोन जाहाथे नेलसन सरनिया बिथांनि फरायनाया आबुङै जाफुंसारो, बिथाङा सासे राफोद सासे डाक्टर सासे जानो हायो, जों बेखौ इसोरनि सेराव आर'ज गाबगोन। आरो फैबाय थानाय समाव जोङो साफ्रोमबो जोंनि गुबुन हारिफोरनि जायफोर दङ जे मिडियामा मोनसे फेक्टर नङा,
जिखुनु मिडियामावनो जोङो एडमिसन लानानै गुबुन हारिनि मानसिफ्रा आसामिसाव इंलिसाव हिन्दीयाव फरायनानै मोजां रिजाल्ट खालामदों एखे लेखायैनो बर' मिडियामाव फरायनानैबो जिखुनु जाथिनि फरायसायानो गावनि रिजाल्टखौ मोजां खालामनो हायो दा ओंखायनो जों खावलायगोन बाक्सा जिल्ला एबसुनिफ्राय साफ्रोमबो फरायसाया बर' मिडियामाव फरायनानै गावनि जिउखौ दाफुंनो थाखाय जों साफ्रोमबो फरायसाफोरखौ खावलायगोन बाक्सा जिल्लानिफ्रायनो गोबां बर' फरायसाफ्रा मिरु एबसुजों सायख'जानाय कमल कुमार देरहासार बान्थायाव मासि आवग्रिनो हादों मा बुङो नंगौ थारैनो जोङो नायदों जे देग्लाय जि 2022 इं मायथाइनि जि कमल कुमार देरहासार बान्था बेखौ बोसोरफ्रोमबो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा होबोबाय थादों आरो बेबायदिनो देग्लाय बाक्सानिफ्रायबो कमल कुमार देरहासार बान्थायावहाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावनाय बायदियै गासै 8 जोंहा बेवहाय हाबफैनो हादों दा बियो थारैनो बाक्सा जिल्लानि थाखाय बियो जोबोर बाख्नायथावना आरो गोजोनथावना दा बेवहाय जों बाक्सा जिल्ला एबसुआ जायफोर फोरोंगिरि बिथांमोना जोबोर खस्थ'नि गेजेरजों जोंनि फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होबाय बिथांमोना खस्थ' खालामनानै जोथोन लाबाय दा साफ्रोमबो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गंफ्रोमबो फरायसालिनि फोरोंगिरि सार बिथांमोनखौ जोङो एबसुनिफ्राय रोजा साबायखर बावो आरो जायफोर गारजेन बिमा बिफा जाय बिथांमोना जोबोर खस्थ'नि गेजेरजों गथ' गथायखौ जोथोन लानानै गावनि गथ'खौ मोजां रिजाल्ट खालामनायाव मदद खालामबाय दा बिनि थाखाय बाक्सा जिल्ला एबसुनिफ्राय साफ्रोमबो जोथोनगिरि बिमा बिफा बिथांमोननिसिम जोङो रोजा साबायखर बावबाय आरोबाव खावलायगोन साफ्रोमबो गारजेन बिथांमोनखौ इयुनावबो जेन बेफोरबायदिनो मोजाङै जोथोन लालांबाय थायो आरो गावबा गावनि गथ'खौ सुबुं सम्पद दानायाव अरायसम मदद खालामो फोरोंगिरि मावनो गोसो गुदुं बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि काजिगाव गुरुदामाव थानाय जेकेबि एकाडेमियाव जारिमिन एबा हिस्ट्रि आयदानि थाखाय सासे आयदा फोरोंगिरिनि गोनांथि जादों बिनायसाया ग्रेजुवेट आरो बिएड नङाब्ला डिएलएड थानाय जानांगोन दान बान्थाखौ सावरायनायनि गेजेरजों थि खालामनाय जागोन बेनिखायनो गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलिफु जुन दाननि फैगौ 11 अक्ट'नि गेजेराव गाव गावनि सोलोंथाइनि रोंगौथि फोरमान बिलाइफोरजों लोगोसे आर'ज बिलाइखौ स्क्रिनाव होनाय थंआव गथायनो हागोन आर'ज बिलाइ गथायनायनि थं जेकेबि एकाडेमि काजिगाव पोस्ट अफिस आरो पुलिस स्टेशन काजिगाव डिस्ट्रिक्ट क'क्राझार पिन नम्बर 783339 मोबाइल नम्बर 7002479620 आरो 9707447237